Hei, जानाय लोंनाय जालायबाय जोबनानै सानानै हान्थुआनो लोरफो मोनजोबथारबाय नै आब'आ मोसादोंथ' गोदोना आलदा दाना आलदा जाबाय नालाय लासैसो जालांगोन ना हाथ'ला दानि मोदोम लिरोना आब' थेवबाबो आङो माबायदि मोसायोखौ रोंजोबगोन ना सोलोंदों हारिमुआथ' जेजोंबो लोब्बा गैया नालाय खुनु पार्टिजों लोब्बा गैया जेराव लेंहरदों बाव थांनाङोना ओमफ्राय हारिमुनि मानसिखौ जेबो लानाङा आरोखि जेरैखि खेबनानै हरा जोंना हारिमुनि गथ'फ्रा होलायबाय नै डान्स टिचारा समिरन क्रिस्टि फोरोंग्राया बिसोर जोंना बेहा दल दामग्रा सिफुंबो दामो नामा सिफुं दामा ओरैनो हाबदों नानिमोनहा सोलोंनानै मेंदों क्रिस्टि नायदो ना हन लाजिलायबावबाय ना हन लाजिबावबायसो ओमफ्राय उन्दैफ्रा सर्ट मुभि गाग्राफोर ओमफ्राय नैलाय आंना बिहामजो जाग्राया नै बिजावजालियाव नै औ माबा बिजावजालि नङा बिजोमायजोसो औ बिजोमायजोसो थाखोमाहैबावबाय फिसाजोआ हनै ओमफ्राय नैबे बिहामजो जाग्रायानो बै गिसिब सिबग्राया माबा फिसाजो आइ नै नै आंना फंबाया सिफुं दामनो सुपारखा दै फुंखा नोंसोर खिथाहरलाबाया नालाय माथो उन्दैफोरखौ ओमफ्राय सोर सोरमोन सिनायासै आं नोंसोरखौ अ हांखोमोन नामा नोंना सेरजा दामो देन्जारसो इउटुबारसो ओमफ्राय मा चेनेल मोनलाय नोंना हा हांखो मेल'डि ए चेनेला दे आं दा माबागोन हारिमुनि गोजा क्रिस्टि मोसाग्रा उन्दैफ्रा समायथे सर्ट मुभियाव एक्ट्रिस लाग्रा गोजासो नांगौबा लांफैनि मोजां मोजां दंथारो दतमा हारिमुआव एक्ट्रिस नांगौबा सिख्लाफ्रा नै बेयाबो आंनि बियादै नैबेहा बियायं फिसा जाहैबाय आरो ओमफ्राय सेरजा दामो सिफुं दामो सेरजाबो बानायगासिनो दं ओमफ्राय नै बेहाबो सर्ट मुभियाव एक्टर जायो सोरनोबा नांबावगौबा खारनाय बारनाय देन्जारखा ओमफ्राय हेन्डसामबो नामा टेलेन्टेडबो सोलोंनानै मेंजोब्बाय दा सोलोंनायखौबो एसे खेबना हरनोसै आं सोलोंबावखागोन ना सोलोंबावगोन नै उन्दैफ्रा मोसानानै मेंनानै दा जाग्रा जाबाय आरो थांलायलायफिनसै बिसोरो जाग्रा जाखांनानै
सिंग्रा मिस्थि बिदै ख्रिस्टि मोसानो नागिरनाय उन्दैफोरखौ हारिमुनि उन्दैफोरखौ एसे देलायनायखौ खेबबाय आङो लोगोफोरनो दा मोसागोन बिसोरो जारा फाग्ला मोसानाय समायसो गारबाय जिनो देलायनाया समायसो गारबाय ओमफ्राय आहाबो देलायफानोसै नामा माखौ आं रोङा जारा फाग्लानिखौ हारिमु अफिसाव देलायदों मालाय जोंनि जायगायाव जानाय फादार रुपेनि बार्थडे जेरै फादार रुपेनि बार्थडे मानसिया बेनो जाथारबाय ग्रोम ग्रोमनो नोगोर मानसि फैदों बिराद मानसि जादों आरो फैबावगोन